खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनि सोंलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम PM स्वनिधि योजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय स्किमनि जोहै नोंथांमोना 50,000 रांसिम मोननो हागोन आरो फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै नोंथांमोना 10,000 रां मोननो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो गासिबो अनलाइन एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हायो आं भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आं बेफोरनि बागै आबुङै खोन्थाहरजोबगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बे PM स्वनिधि योजनाया जोबोद मोनसे मोजां स्किम होननानै आं बेखौ बुंहरनाय जायो दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा जोंहा बे स्किमनि फुल नामा जाहैबाय PM स्ट्रीट भेन्डर्स आत्मनिर्भर निधि होननानै बेखौ बुंदों आरो सर्ट फर्माव बेखौ PM स्वनिधि योजना होननानै जों बेखौ मिथिनाय जायो दा बे स्किमनि जोहै नोंथांमोना 10,000 रांखौ फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबै नोंथांमोना मोनगोन होननानै बेखौ बुंदों ओमफ्राय 50,000 रांखौबो नोंथांमोना मोननो हागोन आं बिनि बागै एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ आं गिबियाव नोंथांमोननिसिम डिटेल्सआव थांनानै माखासे खोथाखौ बुंहरनो सानदों जेरै नोंथांमोना फाइनान्शियेल एसिस्टेन्ट हिसाबैथ' 10,000 नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना लन हिसाबैबो फैसाखौ मोननो हागोन दै लन हिसाबै माने नोंथांमोना लन लानो हागोन आरो 50,000 रांसिम नोंथांमोना लन लानो हागोन नाथायबा बियो कलेटरेल फ्रि लन जागोन दे बियो माने नोंथांमोना जेबो माबाखौ गेरेन्टि होनांगौनि जेबो गोनांथि जानाय नङा आरो बे लनखौ नोंथांमोना मोननो थाखाय बेखौ मिथिना लाबानो जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना बेलेग लनफोर लायोबा बेंकफोरनिफ्राय लन लायोबा नोंथांमोना माखौबाफोर नोङो होनानैसो नोंथांमोना गेरेन्टि होनानैसो नोंथांमोना लनखौ मोनो दा बेनिखायनो बे स्किमनि जोहै नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोबा नोंथांमोना जेबो माने गेरेन्टि होनांगौनि गोनांथि जानाय नङा आरो नोंथांमोना दा बिनिफ्राय बेहाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाव फैनानै आं गिबियावनो खोन्थाहरनो सानबाय दे बिनिफ्राय बे स्किमखौ नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर नोंथांमोना स्ट्रीट भेन्डर्स नोंथांमोनाल'सो बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दे स्ट्रीट भेन्डर्स माने जायफोर नोंथांमोना दखान होयोबा फिसा फेनला दखान होयोबाबो नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन दे लामा सामायाव मैगं थाइगं नोंथांमोना मैगं थाइगंनि दखान होयोबा सोरबा कम्पिउटारनि दखानबो होयो जानांगौ जायखिजाया नोङो मानि दखान होयो आरो नोंथाङा बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय लनखौ जुदि नोंथांमोना 50,000 रांसिम लायोबा नोंथांनि बे इन्ट्रेस्ट रेटआ बेसेबां जागोन जोंहा बेखौबो लिरनानै होखादों जेरै नोंथांमोना नायनो हागोन इन्ट्रेस्ट रेटआ जोंहा 7% जागोन दा बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोबोद माने खम इन्ट्रेस्ट रेटआवनो नोंथांमोना लनखौ मोननो हागोन जायफोर स्ट्रीट भेन्डर्स लामाफ्राव नोंथांमोना जायफोर दखान होयोबा एबा बिजनेस फिसा फेनला मावोबा नोंथांमोना बे स्किमनि जोहै नोंथांमोना लनखौ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना जेबो गेरेन्टिथ' होनांगौनि गोनांथि गैया नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामबानो मोननो हागोन आरो बे स्किमनि जोहै फैसाखौ दा बिनिफ्राय मेन खोथायानो जादों जोंहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया सोरबादि दखान होग्रा मानसिफ्रा स्ट्रीट भेन्डर्सफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जोंहा बेखौ लिरनानै होदों दै नोंथांमोना उर्बान लकेल बडिसनिफ्राय आइडेन्टिटि कार्ड एबा सार्टिफिकेट अफ बेन्डिंनि नोंथांमोना माने बेन्डिंनि सार्टिफिकेट थानाय जानांगोन नङाबा आइडेन्टिटि कार्डखौ नोंथांमोना मोननाय जानांगोन उर्बान लकेल बडिसनिफ्राय अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायो दे जायफोर नोंथांमोना दखानफोर होयोबा जेनेबा सोरबा मैगंनि दखानियानो जा जायखिजाया नोङो मा दखान होयो आरो नोंथांमोना आइडेन्टिटि कार्डखौ इसु खालामनानै लायाखैबा उर्बान लकेल बडिसनिफ्राय नोंथांमोना आइडेन्टिटि कार्डखौ इसु खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामना लायो नोंथाङा बेबादि सानना आंथ' फिसा फेनला दखान होयो आंलाय मा लन मोनो बेबायदि नोंथांमोना साननो नाङा दै नोंथांमोननि थाखाय जोंहा मोजां स्किम दङ दा बेनिखायनो नोंथांमोना आइडेन्टिटि कार्ड एबा बेन्डिंनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना उर्बान लकेल बडिसनिफ्राय बख'नो लायोबा नोंथांमोना बेबादि स्किमफोरखौ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आं बेखौ बुंहरनाय जाबाय दा गैयाबाबो नोंथांमोना जेबो सिन्था खालामना उर्बान लकेल बडिसनाव नोंथांमोना खावलायबानो जाबाय ओमफ्राय आइडेन्टिटि कार्डखौ नोंथांमोना बिथांमोननिफ्राय इसु खालामबानो जाबाय बिनिफ्राय जोंहा बे जायफोर भेन्डर्सफ्रा जायफोर नोंथांमोना फानगिरि नोंथांमोना जेनेबा बिजनेस खालामग्रा नोंथांमोना जायफोर दखानारि होयो नोंथांमोना जेनेबा सार्भेयावथ' खालामबाय नाथायबा नोङो सार्टिफिकेटखौ मोनासैबा एबा आइडेन्टिटि कार्डखौ मोनाखैबा नाथायबा सार्भेयाव नोङो आइडेन्टिफाइ खालामजाबायबा अब्लाबो नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै जोंहा बेहाय लिरनानै होखादों दा बेनिखायनो आं बेखौनो आरोबाव खावलायनाय जाबाय दे नोंथांमोना जायफोर फिसा फेनला दखान होयोबाबो नोंथांमोननि थाखाय जोंहा स्किम दङ लन लानानै नोंथांमोना गावनि बिजनेसखौ आरोबाव नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना लांनो हानायनि खाबु दङ दा बेनिखायनो खम इन्ट्रेस्ट रेटआव नोंथांमोना लनखौ लानो
लुबैयोबा एबा लनखौ नोंथांनो नांगौ जायोबा बे स्किमनि जोहै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। ओरैनो बेंकफ्राव नोंथांमोना एप्लाइ खालामोबा इन्ट्रेस्ट रेटआनो जोंहा एसे गोबांथार जायो। दा बेनिखायनो बेफोर स्किमफोरनि मुलाम्फाखौ लानानै नोंथांमोना एप्लाइ खालामोबा मोजां जागोन आरो। दा बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानबाय। डकुमेन्ट्सखौ आं दहायनो बुंखाबायनोसैमोन। जेरै नोंथांमोना बेन्डिं सार्टिफिकेट आइडेन्टिटि कार्ड नोंथांमोना होनांगोन होननानै बेखौ बुंखादों आरो केटेगरि वाइसआव गोलैगोन दै नोङो मा केटेगरियाव गोलैयो बेखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना मिथिगोन। बेहाय केटेगरि ए बि बेन्डर्सनियाव नोंथांमोना बेन्डिंनि सार्टिफिकेट आइडेन्टिटि कार्ड होनांगोन बेखौ बेहाय बुंदों। केटेगरि सि आरो डि आव लेटार अफ रिकमेन्डेसन नोंथांमोना होनांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो। दा बिनिफ्राय आधार कार्ड भटार आइडि कार्ड ड्राइभिं लाइसेन्स दङबा ड्राइभिं लाइसेन्स होजागोन होननानै बेखौ बुंदों आरो। पान कार्ड जब कार्ड दङबा नोंथांमोना बेखौ होजागोन बेहाय बुंदों। बिनिफ्राय बेंक पासबुक बेखौ नोंथांमोना होनांगोन होननानै जोंहा बेखौ बेहाय बुंदों आरो। दा बिनिफ्राय जोङो एप्लाइखौ बोरै खालामनांगोन एप्लाइखौ नोंथांमोना अनलाइनबो एप्लाइ खालामनो हायो अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायो। दा नोंनि सायावसो सोनारगोन नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामो ना अफलाइन एप्लाइ खालामो। नाथायबा अनलाइनखौनो आं नोंथांनिसिम एप्लाइखौ खालामनो खावलायो। अनलाइनै एप्लाइ खालामबा जोंहा खामानिया इजिसिन जायो आरो। अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना सिन्था खालामनाङा। दा बेनिखायनो आं बेखौनो लास्टआव आरो खावलायहरनाय थाबाय जायफोर नोंथांमोना फिसा फेनला दखान होयोबा मैगं बेफारियानो जा बायदिसिना नोङो लामायाव दखान गैयाबाबो जेनेबा स्टाइ दखान गैयाबाबो जोंहा हिन्जावसाफ्रानो जा हौवासाफ्रानो जोंहा मा फानलाबायोना लामाफ्राव स्ट्रिट बेन्डर्स होननानै बेफोरखौ जोङो बुंनाय जायो। दा नोंथांमोनाबो बेफोर स्किमनि थाखाय लनखौ लानानै नोंथांमोना माबाखौ गावनि बिजनेसखौ माने एक्सपान्ड खालामनो हागोन एबा बिजनेसखौ नोङो आरोबाव गोजौ लेभेलाव नोंथाङा लांनो हागोन आरो नोंथांमोना जेबो गेरेन्टिथ' होनांगौ गोनांथि गैया नालाय। बेलेग लन लायोबा गेरेन्टि बायदिसिना नोङो माबाखौ गावनि प्रपार्टि बायदिसिनानि डकुमेन्ट्स होनांगौ जालायलायो। दा बेबायदि नोंथांमोना होनाङा आरो बे स्किमनि थाखाय। दा जोबोद मोजां आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना फिसा फेनला बेबायदिनो बेफारिनि खामानि मावबा एबा बायदिसिना फानोबा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बिजनेसाव आरोबाव फैसाखौ बाहायनो हायो एबा बिजनेसखौ नोंथांमोना एक्सपान्ड खालामनो हायो। दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेफोरनिबो खोन्थाहरजोब्बाय। बेहाय ओरैनोथ' एसेबां गोरा खोथा नङा एप्लाइ खालामनाया अनलाइन एप्लाइनोथ' खालामनो हायो नालाय। आं एप्लाइ अनलाइन लिंक बायदिसिना गासैबो लिंकफोरखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबदों। गिबियावनो नाथायबा नोंथांमोना बे बेन्डरनि बे सार्टिफिकेटआ थानाय जानांगोन बेन्डिंनि सार्टिफिकेट बिनिफ्राय urban local bodiesनिफ्राय आइडेन्टिटि कार्ड इसु खालामनाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दे। दा बिनिखायनो फिसा फेनला दखान होयो मालाय मा जानो बेफोरबायदि आइडेन्टिटि कार्डफोरखौ नोंथांमोना इसु खालामना लानाया जोबोद मोजां होननानै आं बेखौनो सानो आरो। दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रा बे स्किमनि बागै मिथिनो हायो। माबाफोर सोंनांगौ दङबा कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।